आसामाव निसा मुक्ति केन्द्र जानो थांगासिनो दङ 15 दिननि गेजेरावनो आसामाव गासै मोन 6 निसा मुक्ति केन्द्र जागोन आरो बे बबेयाव जागोन आरो आसामनि बे मोन 6 निसा मुक्ति केन्द्रआ जुदि जोंनि बड'लेण्ड रायजोआवबो जुदि मोनसे जायोब्ला गोबां जोबोर मोजां जागौमोन मानोना निसा मुक्ति केन्द्रखौ जोंनि बड'लेण्ड रायजोआवबो मोनसे गोनांथि दङ नांगौ जायखिजाया जायगायावनो मानोना जायफोर एडिक्टेड पार्सन जौ सेरेबजों गब'नानै थायो ड्राग्स भांस आफिं बाय डेनरेट बायदिजों गब'नानै थायो आरो मोनसे समाव जायै ओरैबायदि जायो एडिक्टेड जालाङो गारनो हायै जालाङो बेखौ नागिरबाय थाग्रा जायो आरो बैफोर नागिरबाय थाग्रा सुबुंखौ जोङो होबथानो हाया जायो न'खरा अब्ला न'खरा होबथानो हायै जेब्ला जागोन अब्ला बे निसा मुक्ति केन्द्र जों बेखौ दोनहैनानै बैयाव बायदिसिना रोखोमनि ट्रिटमेन्ट लानाय जायो आरो बेबायदि खालामनानै जोङो बैखौ एडिक्टेडनिफ्राय बोखांनानै जोङो गोदान मोनसे जिउ दाफिननायाव मदद खालामनो हायो बेनिखायनो निसा मुक्ति केन्द्रखौ जोंनोबो गोनांथि दा जायफोरा ड्राग्स भां बायदिसिनाखौ जायो फेनाय मुवा बेसादखौ जायो बैसोरखौ बेफोराव दोननानै जोङो बेफोरनि जिउखौ मोजां रिकभार खालामनो हायो दा आसामाव मोन 6 जानो थांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर जुदि एडिक्टेड पार्सन नोंथांनि न'आवबो जुदि दङबा आरो निसा मुक्तियाव नोंथांमोना दोननो सानदोंबा दिनैनि बे समाव अब्ला काहिलिपारायाव मोनसे दङ नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव आं लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना बेयाव दोनजागोन जुदि एडिक्टेड पार्सनबा बांद्राय जादोंबा आरो बेनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरो गथ'खौ बा सुबुंखौ मोजां खालामनो हागोन होनना आं आसा खालामो मानोना बेनिफ्राय गोबां सुबुङानो दिनै मोजां जादों ड्राग्स जानाय भां आफिं लोगोसे फेनाय मुवा बेसाद जायफोरखौ फेनाय मुवा बेसादखौ जायो बैफोर सुबुङा दिनै गोबाङानो मोजां जादों स' मोजां स्टेप इयो जोंनि थाखाय बा हारिनि थाखाय आसामनि थाखाय मोजां मोनसे स्टेप लादो आरो बे स्टेपखौ वेलकाम खालामदो लोगोसे बेनि अनगायैबो जे चिरां डिस्ट्रिक्टआव जे 14 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बैनि फट' भिडिअ गासैखौबो भाइरेल खालामदों आरो भाइरेल खालामनायनि उनाव न'खरनि जे गार्जेना सान्तिपुर पुलिस स्टेशनाव मोनसे एजाहार दाखिल खालामो आरो बे एजाहारखौ लानानै पुलिस बिफाना दायनिगिरिखौ नागिरो आरो दायनिगिरि साथाम आरो बे दायनिगिरि साथामाबो गासैबो बर'सो जोंनिनो बर' सुबुं मा मोनखौ बर' सुबुंफोरा बेबायदिनो दायनिगिरि बोदला बोसि दानलाय सुलाय जिनाहारि सानफ्रोमबो बेबायदि मानो जाबाय थाखो दा पक्स' आयेननि जे दावराव दावसि जाबाय दंखायो बेबायदि थासारियाव जुदि बेबायदि खालामदो अब्लाथ' बे गनाय नङा आं मिथिनाय बायदिब्ला आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंलाय बे माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों बेथ' हारिनि थाखाय मोनसे अलखद मोनसे खैफोद बेफोरबायदि थासारिया बेनि अनगायैबो नोंथांमोना भिडिअ नुदों खोमा गोबां ससियेल मिडियायाव जे रुपहि नगाव डिस्ट्रिक्टनि रुपहि ओनसोलाव नुरुल हुदा बे ओनसोलनि थागिबिफोरनि न'फोरखौ सेफायनो थांदोंमोन आसाम सरकारा आरो न'फोरखौ सेफायनो थांनायाव एमएलए नुरुल हुदाया गासैखौबो होस्रांना हरो मानोना बे ओनसोलनि थागिबिनि हानि रसिदखौ दिहुननानै बा खोन्थिनानै जाय समनिफ्राय हानि रसिद होगासिनो दङ रां होनानै लागासिनो दङ रसिद हानि आरो दिनै जुदि बे न'खौनो जुदि बे हाखौनो जुदि सरकारा गावनि होननानै सेख'नो थाङोब्ला दा सरकारा मा खालामदों आरो मिथिया आरो बेखौ नङा होमबा बेनि भिडिअखौबो नोंथांनो जोबनायाव खोन्थिगोन आङो बेनि उनाव सेफायजानाय न'खरफोरा गुवाहाटि हाइकर्टआव मोनसे केस रुजु खालामो आरो बे केसखौ लानानै जे आसामनि गुवाहाटि हाइकर्टआ आसाम सरकारनो मोनसे नटिस होयो बे नटिसाव जाबाय ओरै होननानै बुंदो जे रेभिनिउ एरियाफोरखौ नोंथांमोना सेफायनो मोननाय नंला होननानै बुङो बेबायदि थासारियाव दा आसाम सरकारा गोबां लाजिनाय मोनबाय जानांगौ नङा होमबा जायखौ मोनसे मोजां इनफरमेसन गैयालासिनो बेबायदि खामानिखौ मावनानै दिनै हाइकर्टजोंबो सोंखारि जादों मा बुंनो आरो सरकारनि खोथा थ' सरकारा बेफोरबायदिनो गुलाय गुजाय मानो खालामबाय थादों मिथिया दे जोंनि बे मामा जों जायखौ मामा होनना बुङो CM आसामनि बिथाङा ओरैबायदि टेलेन्टेड मानसिया गोबां ट्रेन्डिङाव थानो नागिरो ससियेल मिडियानि गेजेराव बेनिखायनो गाव जि सानो बेखौनो मावनो नागिरो नाथाय गुबुननि ओनसोलाव गुबुननि एलेकायाव गुबुननि एरियायाव गोबां न' बां सेफायदों सरकारि हा
सरकारि जायगा होननानै नाथाय गावनि ओनसोलावबोथ' सरकारि हा दं बेफोरखौ मानो सेफायाखै মাটির খাজনা রয়েছে 1963 সনের পর মাটির খাজনা সরকার রয়েছে যদি এইটু সরকারি ভূমি কিয় খাজনা লৈছিল অন্য আৰু সহ্য কৰাব নহ'ব আমি অন্যায় কৰিবলৈ দিওঁ মই ৰাজ্যৰ নিৰ্বাচিত প্ৰতিনিধি হিচাপে আজি মই বন্ধ কৰিছো আজি মই ইয়াত আহি এজন মেজিষ্ট্ৰেট পোৱা নাই দুখৰ বিষয় এই ফৰেষ্টৰ মানুহ দি আজি অন্যায়ভাৱে উচ্ছেদ কৰা হৈছে উচ্ছেদ কাৰ্য বন্ধ হ'ব লাগে